खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरनायबाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै फार्स्टआवनो आं दिन्थिगोन नोंथांमोनखौहाय जोंफोरहा फंबाय आरो आब' ओरैबायसा मोजां मोसादों तारमाने बिसनायाव उन्दुनानै नोंथांमोननो दिन्थिनो सानबाय आरोना आं बिदिब्ला नोंथांमोना नायदो बे भिडिअखौहाय बिसोरो गावबागावनो फेसबुक पेजाव हगारदोंमोन आं मोनदों आरो मोननानै नोंथांमोननिसिम दिन्थिनो सानबाय आङो बिदिब्ला इन्जय खालामदो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानैहा नायदो Sunana. नोंथांमोनाथ' नुखाबाय जानो हागौ नुनानैथ' बहुत रंजाबाय जानो हागौ नेक्स्टआव आङो नोंथांमोननो दिन्थिगोन जाहा आबै आरो आबौ ओरैबायसा मोजां गित गायदों आबै आरो आबौआ नोंथांमोना बेखौबो खोनासंनानै ओरैबायसा रंजागोन आरो बिदिब्ला बेखौबो नायदो आथिंजों बुथुवाजों संब्ला बेले जायो रानथासु आथिं संनायखौलाय सोर जाबावनो आंथ' देग्लाय जाखाथारागौमोन सना सना होननानै फिसाजोफोरखौ बुनोबो हाया अननानै दोननाय जाबाय खामानियाव फैफिननानै जाब्लाबो संख्रिबो बाबा संख्रिबो नाङा बानलुल' थिं थिं बयलारजों दाउ बयलारजों मेवाइजों संलायलायबाय संख्रि गोबाब जाहोलायबाय आं जाया गरला बानायोबाबो जानो निस्सय रंजाबाय जानो हागौ नोंथांमोना बेखौबो नायनानै आरो नेक्स्टआव आङो दिन्थिगोन जाहा बिनानाव जोबोर मोजां मोजां बाथ्रा बुङो जाहा बिनानावा बे बिनानावा आरो एन्टारटेनमेन्ट खालामो आरोना बे बिनानावा बहुत फेसबुक पेजाव माने बिनि नामा बहुत भाइरेल जागासिनो आरोना जायखिजाया नोंथांमोनखौ आङो सोरबाफोर दुखु जाना दंबाथाय बेखौ दिन्थिनानै एसे गोसोखौ रंजाहोनो नागिरबाय बिदिब्ला नायदो लोगोफोर नोंसोरनि सिगाङाव मोनसे कुइसन सोंनो लां नंगौना नङा नंगौबा नंगौ कमेन्ट सेक्सनाव मोजाङै खोन्थाहरबानो जाबाय नङाबा नङा होननानै खोन्थाहरबानो जाबाय सोरबा सोरबा आंनि गुस्थिखौ लद्रायद्रा गिदिर मोसौ खिबु बायदि नुयो होननानै बुंदों आरो जेरै मोसौआ खिनायाव खिबुआ बोरै गुवार जायो बेबायदि नुयो होननानै बुंहरदों आरो नंगौबो खोमाने बोरैबाहै नायबाला नुयोबोदां जोंफोरबायदि दैमारि टाइटेलनि गोथार दै बायदि गुसु अननाय बहा मोननो नोंसोरलाय बहा मोननो जोंफोरो महर मोखां थाखा फैसा नाया जोंफोरो खालि गोथार गोसोनि अननायल'सो नागिरो माथो फायलार जाला जोबदोंनो नायनो समखौनो मोन Chile belly bro Mana sih tuh kan nggak? Kuatiau, sering apa dah kau? Sering apa dah kau? Sering apa dah kau? Kusna sih ada. Malam sih kau dah kau sih? Berapa sih? Jenis sih kadang kau sih kau malam. Tak lagi kan cuma duduk menang ini. Dah lah duduk menang kan. Tak lagi kan cuma pun duduk tuang. Sekarang kan pilih yang macam ke? Bawai. Sampai. Sekarang nunggu apa sih pagi? Kau kau nusadang. Bayi dong kau kau sama tanah serman. Ini kan ya. Sekarang nunggu apa malam medis kemana? Isin kalau busunga. Busunga. Hidup muda. Kau nak kalah lagi malah jenis. Siapa kosong lagi? Nah ini. Siapa kosong dual? Anu mau buat selengku. Oke. Tengok. Terus lagi. Lampak. Udah nggak? Mau saya kosong dual. Kau nak kalah? Isi kena orang mal. Mas mana mungkin dah? Bukan, bukan. Nggak baik. Anu gede kesana boleh ni. Pasal gua, hama dua bicara lainnya. Pasal berkumur dengan nanggo, hama kajian macam apa kajian na? Apa jauh belum berapa dah kemana macam jauh pilih na ini? Nengah? Sebelum kesini. Jauhan. निस्सय नुनानै नोंथांमोना मोजां मोनबाय जानो हागौ आंनि दिनैनि भिडिअआ बेसेबाङानोमोन आं बारा गोलाव लाबोआसै जायखिजाया आङो एसे शर्ट खिथिनो सानबायमोन आरोना नोंथांमोननिसिम जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायना मोजां मोनोबाथाय लाइक खालाम शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेबाङावनो दोनथ'नोसै